Tabuk ni simi subrai ni samung khlaioi tinai rok borok hamjajak khola hainei saka abo haino borok ni samung borok bai mal lengnanai kaithoni lengba kono kaithoni tau kaflai kasangkai tu nai Podcast sih, sampai family sih naga dah 2014 Superman. Aku nih sore, ani bapa wah jarawa sakhamnya nongja, kisi-kisa, sasumaya ko, ke babu nih terima nih pore babu nih kepro condolence pakai. Amo nih 1 month nih pore kena bini operan nongja kan, kai wah jarawa, balakan itu misalnya, mayrak saya nih ya, kusubu tongmo jara. Maisa kan itu kakak saudara orang teman saudara kan sengsara bono tamu ini mau kan bawa mau tuh nggak bisa kesal wah ini bawa fikir hati yang tuh oke anak mana saka lagi ini babu sih nanti himang kalau kan demam kotor masuk kan kayak najar dokter ini terus najar ke dokter najar mau korek kan sama kan pulang ke tumor ini sadar orang no jadi kan hospital namanya kayak semua orang nari man kore bago apro kai sini kongnas tuh mana na ya pada kongna boy kasih morning goni biti ini kasih bono bisa tuh maka saya koni na hamu tuh hamu boh muti improve nong tomo nih kesaro kai boh hamu kai ini kisah kia kali ya ya kali mah jualan kah kai aku tuh bon tuh sih mau tahu nah ini ya tuh busy no kaya katana kai dokter majunya so pokok dokter maju kaya yang tuh sih maka aku kayak semua saka dokter di mau cancer sih kayak gitu lah cancer sih saka dan kalau tahu nanti hamai tapi saka nih nong itu mama soro baru kan soro kan maka di dalam sulen tolong nong baru maka itu mau tabung dulu itu sulen tolong di dalam maka nalika yang mau dokter baru hai no tapi nasi asta baris dong di nama jadi biti kulayo tapi nasi kazu kulayo itu yang kemo rawa jaga berarti aku weekend tak apa kayak customer jago saya ini ya bang suku tali sasali ya hama mau jaga mereka belajar hama mau jaga apa kayak aye asta boil sana suruh kayak yang asta semere pun hayo yang mau bari hayo kayak semua tuh dokter mana হয়রানি নগদ একদম তংলামসি মানে দোকানে মাতনে গাতো না বিনো বড় মাসে দংসু আমা হাই রানিং 3 বছর দङ সব বেমার নব অপারেশন খানে যাচ্ছে ओमफ्राय অপারেশন কোসার অপারেশন নখা অপারেশন মানে সকা বানা সঙ্গ দারা আং অপারেশন কা হামনা হা नि बानो 2-3 বার সঙ্গা কা সকা অপারেশন जों खायनो हेबा ता हानाय थांनाय बा इनावनो टिउमार केन्सार पार्टनो सेराय रे हेबा ता हानाय थांनाय हम दावाना थांनाय जों जतो ना आसाय दङ नि जे अपारेशन करा हामै थांनि एफोरखा अपारेशन खालायके जिबियो न खालायो सारनि रिपोर्ट जाकमा डक्टर खाय नि केन्सारनि ओमफ्राय बक खायमानि परे सार जमा सावो बिदिनो लिभारावबो थांनाय শুধু বুবু সাহা শুনিয়া আল্লাহ শুনিয়া কম থাকা লিভারাवबो उसको लेके हमगला कला स्टेज से खाने जोंबो साइबर बो डॉक्टर संका आको रं बेफोर बुंना का ओमफ्राय सोलिया नबो दतन खामो लायजा मानसि हाजाराव ओमफ्राय आरो थैने सिगां कयेकटा कल गोसाखा दादा आं थैफोर निनि नोंजोंल' नों नायदिदो फरायदा थाथारदिदो खारामदिदो सारदा माला ओमफ्राय थैना सिगां ओमफ्राय थ' बन थावो दादा आंखौ मथ'खाय हस्पिटालाव थालायनाय नोंसोर डेट लागा डेटनि डेटआव थाङो नायबाय थाङो नायबाय थाङो एडमिटिं माने परे ओंखायनो बारिखा ओंखायनो जों हस्पिटाल बिथिं लायो बारियाव बिबार थिमारखा ओमफ्राय लास्ट आदिनि साल'गा सोंनाय हिकिया ओमफ्राय साल'बो ओमफ्राय क'कौ सायनानै याथ' बेलाय जुखाय हिकिया बेलाय सिस्टेम थायो ओमफ्राय सारि आइसुकनि जाथावखाय
Dikata. Baik. 짝대 깨고 사는 것도 살리나? ठीक आरो अफिसाव फायो डिभिसि अफिसाव मालायो थांबानो उल' ओंखायनो बर' क'फोरखा अबा हायसिनि थांगा बुंनाय ओंखाय जों आतकासा साइमिया बर' मनथ' आं साइमानो बेनोबो ता सरल पद नोंबो फायो ओंखाय अम्पि तुइदु अम्पि सिबं पारा ओंखाय yang बियाङाव थानायखाय आं हेजामाराखा वाना था हरखौ सामाखौ बिहिरंनि पारा आइमन थांसोनायखौ आइमबोसे दङ आबो साइमनखा 사돈 뭐ito 제품 보내주든 바이블 엉켜지노 액자 콘크리트 그나 때좀 카 돈나자 카 카돈나자 카워 정난이자 앞뒤 해카정카 당사나니 앞뒤 해꼭 성 노까이도 그리고 근데 바이까이도 성노 꼭 사마니 까이도니 꼭 미승 야사고 비히트니 라이 버사 저라고 비니 마야 소비 어느 쯤에 아버니 대사 라이카 한가이 대사 우익 응프로 한가이 뭐 대시야 동프로 이제 까이도니 바기 परिश्रम खाइमानि बोलेलाना बगि थांका बोजे परिश्रम खाइमानि बेनि याकनि सामुंग्र आव बय बाक्सा थांगो माने मुजु खाइजागो असंसारो दंगो बुइस्रों जागो आवनो ससरास पयतोवा मेसुर नि आंका जों सालायमिया तानो बै नङा कक साइ दं फाहिननाय थिगा माने जों दं थंनानै आव कम कक कटरिया नों दं थगि दंखाय नों हाया हिनजाकनाय नों मोनै दंखाय नों हायासि हिनजाकनाय नों हायाव दंथ'गै वारं दखा जायासै हिनजाकनाय बिहिक्तै काबिया बोमा बुफासै दुखु नांजोया बोता सं बुखानि सं खानांजायासै हिननाय किन्तु बाइबेलाव जे दंथंनानै कक सावो आबो हायसं इंसमाया तामिखौ जों इन मेसिउ जरसरा आं मासाव ट्रेनिं गोथां दंसोनि ख्रिस्टान ट्रेनिं बो समय जों सावनो याकारि आं साइमिया दिसा हारां थाङो बयनि मखल नायथुगि आंनि थाङो बाक्सा सलारनोबो जों नुगो दिसा हारा बयनि मखल नायथुगि आंनि थाङो बिहि गोसाय बियो बुंलाय मानिल' ना ख्रिस्ट जिसुआव अबहाय उंथाय गोरै जों मानो हायबान्ता किसा आं सानो मोसंगो थैमानि आबो वाइ साबायनो इंराजि बाखाय अबहाय साव जोंनि बडि सोल एन्ड स्पिरिट आबो काग्लायो हिन साव पृथक नुइ थाङो अ मां अ बिसिनि आलांमा ते आफला आसिमानि जोंनो गियाननि माने आबहाय गे उ तक्सा तक बस पगिरंखाय बडि दंगो लांमा दंगो ते आ स्पिरिट बुं थनेव करितिन सानकाबो दंगो जे गियान उ नलेज जों माने सिंग्र पद आबो कासे सिंनो खातुं खाजन पक्रियो बिनि कक खनावै तंनाय बरक थैमानि बेलायनो कत सियासनि सावं कक इरियोखाय बेलाय मुल्यमान माने थासिं पुरा चिन तिखं परमेम्बर रिलेटेड हंखाय एकदम मलब्रुम ब्रुम बो रेस मुल्यमान न जे खायमा खायगलां खारो आरखे बोलले लाखा आं बैसि खातुमा बेलाय मुल्यमान आ थैथुनता जों चिनि मखलनि मुक्ति नारंमायांगानो किन्तु वानसुका हंखाय एकदम अनंत जीवननि बागै लेलानानि थांखा बनते काइतर असंसार परिश्रम खायना रिलिया सातुं फक किरि कर बुलाय तगलाय वालाय सुगलाय बुइबाय ते कुनु खायनानि बागै बदिलिया बवासिन त्रांखा बिन आरो बतंनि सिनाय बनो जतन खायनाय बनो नायखलनाय जों बाइबेल मानो ओ फुनु सापमा सातो दानि यांफोर खांखाय बसे मखलनि मुक्ति होय नांमा जरो बनो जतन खायतंनाय आवंखसिनि खातुं मानिको ताबो चिनि प्रेयर বিষয়বো दं यांगो कयक्रा परिगो आं पाइगोन नखा उनको लबमुं 90 नम्बर फुं आइखे आबो पेपला सावै तोर सावो सारिगोखे होइसावै रामप्रावै थांगो आबो खुमरंनि ककनो सावो